बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौबो बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो थाखो जिनि बिगियान आयदानिनो नैबे चेप्टार 7 सामलायनाय आरो लोब्बा लाखिनाय बे मोनसे चेप्टारनि मोननैसो बिजाबाव थाखानाय सोंथिफोरखौ मावफुंगोन। दा जोङो गिबियावनो पेज नाम्बार 119 थामहिनबा 119 बिलायाव थानाय जाय सोंथिफोर बेखौ मावफुंगोन आरो बेयाव पेज नाम्बार 119 आव 1 नाम्बार सोंथिया ओरैबायदि दङ, गाव मावफुंनाय जाथाय आरो थाबायनायनि गेजेराव मा फाराग दं इदि होनना बुंदों आरो ना। दा अब्लाथाय जों बेनि फिननायखौ नायनि माबायदि जायो बेनि फिननाया। दा जोङो फिननायखौ लानि। फिननाया ओरैबायदि जे गाव मावफुंनाय जाथाया जादों मोनसे गोख्रै गावनो जाखांनाय एरथुग्राफोरनिसिम मोनसे फिनजाथाय। थामहिनबा मा जे गाव मावफुंनाय जाथाया मा होनदो मोनसे गोख्रै जानाय आरो जोबोद गोख्रै जायो बे जाथाया। बेनिफ्राय उनाव गोख्रै जायो गावनो जाखांनाय एरथुग्राफोरनिसिम मोनसे फिनजाथाय। थामहिनबा एरथुग्राफोर माने मा बायजोआरि जिखिनि जोंखौ जेनेबा बबेबा गुदुं मोनबाय, गुदुं मोनबाथाय बे गुदुङा मा मोनसे बायजोआरि एरथुग्रा। थिगैनो गुसु मोनदोंबा गुसुआ मोनसे बायजोआरि एरथुग्रा। बबेबा माबा मोनसे जुदि बायजोनिफ्राय माबा मोनसे जुदि जों माबा मोनसे गम मोनोब्लाथाय जेनेबा सोराङानो जोंनि मेगनाव गोग्लैबायना अब्लाथाय इयो सोराङा मा जाबाय मोनसे बायजोआरि एरथुग्रा बेफोरबायदि आरो। दा बै एरथुग्राफोरनिसिम मा होनदो फिनजाथाय होननानै बुंदों आरो। दा इयाव इयो मा होनदो बेयाव साननायहा जेबो लोब्बा गैया। थामहिनबा मा जोंनि ब्रेना सानस्लाबनोनो हाया बै जाथायफोरा जानाय समाव जे जोंनि ब्रेनजों साननानै जों मावदों बेफोरबायदि नङा। ब्रेना सानस्लाबनो हायाबालासिनो बेफोर खामानिया जालाङो आरो। बिदिन्थि हिसाबै जेब्ला सोराङा जोंनि मेगनाव नांफैयो जों हरखाबै मिसिबनानै होयो। माने जेब्ला सोराङा जों थांबाय दं बेयाव जुदि फटनो जोंनियाव जुदि मोनसे स्रां गोलैबा मेगनाव अब्ला जों फटनो मिसिबनानै होयो आरो ना। नाथाय जोङो ओइ सोराङा नांनाय लोगो लोगो जे मिसिबबाय बैखौ नाथाय ब्रेना सानस्लाबनो हायाखै, नाथाय गावनो गाव बे खामानिया जाफुंदो आरो। थिग बेफोरबायदियानो जाहैबाय गाव मावफुंनाय जाथाय। ओमफ्राय गुबुन फारसे थाबायनाया जादों मोनसे गाव गोसो मावफुंनाय जाथाय। गाव गोसो मावफुंनाय जाथाय माने मा थाबायनाया जोङो गोसो जानानैसो जों आथिंनि आगानखौ हरदो, अबेयाव होनांगौ अबेयाव होनाङा बेफोरबायदि खालामदो। बेखौनो होननानै बुंदो मा थाबायनाया गाव गोसो मावफुंनाय जाथाय आरो जोंनि गोसोजों मावफुंनाय मोनसे जाथाय बियो। बेयो जोंनि सांग्रांथिजों मावफुंजानाय मोनसे जाथाय। माने जों सांग्रांथिजों जे आगानखौ होनाय, आगानखौ फोलावनाय बा आगानखौ फुसुंनाय बेफोर मा जोंनि जोबोद सांग्रांथि ब्रेननि सांग्रांथिजों मावफुंनाय मोनसे जाथाय आरो। अब्लाथाय बेखिनियानो जाबाय बिसोरनि फाराग आरो। माने मा गाव मावफुंनाय जाथाया मा बेखौ ब्रेना सानस्लाबनो हाया। गुबुन फारसे थाबायनाया मा थाबायनाया जोंनि ब्रेनजों जोङो साननानै जोंनि ब्रेननि सांग्रांथिजों जोङो थाबायनाय हाबाखौ मावफुङो आरो। अब्लाथाय गुबुन मोनसे सोंथिखौ जों नायलायनि आरो। एबार जों लाबाय 2 नाम्बारनि सोंथि आरो बेनि फिननाय। 2 नाम्बारनि सोंथिया दंमोन मोननै निउरन माने बिसोम जिबख्रि आरो ना, निउरना बिसोम जिबख्रि मोननै निउरननि गेजेराव थानाय साइनेप्सआव मा जायो होनना बुंदों। दा साइनेप्सआलाय मा बेखौ मिथिनांबाय नालाय गिबियावनो जों साइनेप्सआ मा बेखौ लिरना लाग्रोदो। नै मोनसे निउरननि एक्सननि जोबथा खर' आरो गुबुन मोनसे निउरननि डेनड्राइटनि गेजेराव मोनसे फिसा लांदां जायगा थायो जायखौ साइनेप्स बुङो। माने मा दा मोननै निउरन आरो ना, मोननै निउरननिनो मोनसे निउरननि जोबथा खर' आरो बै मोनसे निउरननिनो मा बेनि माने नैबे मोनसे निउरननि जाय जोबथा खर' बेयाव मा थागोन एक्सन थागोन आरो गुबुन मोनसे निउरननि जाय मोनसे खर' बेयाव हमनानै डेनड्राइटआ दं। अब्लानिया बै एक्सन आरो डेनड्राइट बेनि गेजेराव मा थागोन फिसा लांदां जायगा मोनसे थायो आरो बेखौनो मा बुङो साइनेप्स बुङो। दा बै साइनेप्सआव मा जायो होनना बुंदो। नाय
बेयो थामहिनबा साइनेप्सा मोनदांथिफोरखौ मोनसे दिगजोंल' रोगानो थाखाय से लामायारि भाल्भ महरै खामानि मावो। थामहिनबा मा साइनेप्सा बोरै खामानि मावो होननानै बुंदों बियो माने मोनदांथिफोरखौ मोनसेल' दिगजों थांनो होयो आरो इयो उल्था उल्टि दिगजों थांनो होआ माने मोनसेल' दिगजों माने दा बेनिफ्राय ओजों थांदोंबाथाय बिदिल' थांबाय थागोन बियो ओरैबायदि आं खोन्थिनानै होदो दा हमना ला ओजोंनिफ्राय ओजोङा जुदि ओरैहाय थांदोंबाथाय मोनदांथिफोरा बेखैल' थांबाय थागोन आरो ओरै उल्थायै फैया नै बिन्दोनिफ्राय ओजोङा फैया बेफोरबायदि होननानै बुंदों आरो माने से लामायारि दिगजों थांनो होयो बियो मोनदांथिफोरखौ बे जाबाय। बेनि उनाव आरो मा होनदोंनाय निउरननि फारसेथिंल' थामहिनबा एक्सननि फारसेथिंल' रासायनारिफोरा जाथाय जानायलाय बे से दिगारि मोनदांथिफोरनि बोहैनाया जाफुङो। थामहिनबा मा होनना बुंदो रासायनारि फिनजाथाय बा रासायनारि जाथायफोरा बोजों जायो एक्सननि फारसेथिंल' जायो ओजा डेनड्राइटखै जाया एक्सनखैल' जायो आरो बेनिखायनो मा फारसेथिंल' बोहैयो जाहैबाय। एक्सननिफ्राय मोनदांथिफोरा गुबुन मोनसे निउरननि डेनड्राइटसिम साइनेप्सनि गेजेरजों दावबायो माने मोनसे निउरननि एक्सननिफ्राय ना गुबुन मोनसे निउरननि डेनड्राइटसिम साइनेप्सनि गेजेरजों दावबायलाङो आरो थामहिनबा फारसेथिं एक्सन फारसेथिं डेनड्राइट नैजा जुदि एक्सन दं नैयाव डेनड्राइट दं अब्लानिया मा जागोन नैबे एक्सन आरो डेनड्राइटनि गेजेराव मा थायो साइनेप्स थायो ना बै साइनेप्सआव मा खालामो एक्सननिफ्राय नै डेनड्राइट फारसे मोनदांथिफोरा थाङो होनना बुंदों एक्सननिफ्राय ओरै डेनड्राइटसिम नाथाय डेनड्राइटनिफ्राय एक्सनसिम फैया एक्सननिफ्राय डेनड्राइटसिमल' थाङो आरो बेखौनो बेयाव आङो बुजायनानै होबाय आरो फिननायखौबो होखाबाय आङो। अब्लाथाय 2 नाम्बारनिया जोब्बाय एबार जोङो दा 3 नाम्बार सोंथिया मा दं बेखौ नायलायनि आरोबाव। एबार जों गुबुन मोनसे सोंथिखौ लाबाय बेयाव नाय 3 नाम्बार सोंथियाव दङ मेलेमनि बबे बाहागोआव सोलेरनि आवफाव आरो समानथायखौ सामलायो होनना बुंदो। दा अब्लाथाय जों बेनि फिननायखौ होनि। दा जों बेनि फिननायखौ लानोसै बेनि फिननाया जाहैबाय मा उन मेलेमनि सेरेबेलामआ सोलेरनि आवफाव आरो समानथायखौ सामलायो। मा जायो जोंहा ब्रेना मोनथाम बाहागो थायो मोनसे सिगां बाहागो मोनसे गेजेर बाहागो मोनसे उन बाहागो आरो नैबे उन बाहागोनि मेलेमाव सेरेबेलाम होननाय मोनसे बाहागो दं मोनसे पार्ट दङ बै सेरेबेलामानो सोलेरनि आवफाव आरो समानथायखौ सामलायो। दा बेनो जाबाय 3 नाम्बारनि फिननायमोन। अब्लाथाय 3 नाम्बारनि फिननायाबो बेखिनियावनो जोब्बाय आरो 3 नाम्बारनि सोंथिया जोबनायजों लोगोसे आं दिनैनि नैबे थाखोखौबो बेखिनियावनो फोजोबथ'बाय। गोजोन्थों।